मा जागोन डक्टर आखाइ खबना हो डक्टर जागोन बयबो दे सोरबा सिखारबाव सोरजों मा जागोन एयार हस्टेस आखाइ खबनानै बरायनांगौ आरोबाव सोर दङ दे थाब सिखारदो सानै रजन बुंगोर दे मा जागोन IAS अफिसार जागोन आखाइ खबना बरायनांगौ मा जागोन हा माने IAS अफिसार जागोन तारमाने DC जागोन बियो आखाइ खबनानै हो बरायनांगौ आरोबाव सोर मा जागोन मा IPS अफिसार इन्डियान पुलिस सार्भिस सिट डाउन नों मा जागोन पाइलट एर'प्लेन सालायग्रा पाइलट जागोन जोंनि जुबिलाव सासे पाइलट ओंखारनो थांगासिनो दङ मा जानो नागिरदों जोङो नुबाय नङा होमबा नोंसिनि गथ'फ्रा सोरबा डक्टर जानो नागिरबाय सोरबा IPS अफिसार सोरबा आर्मि सोरबा बिदिनो IAS अफिसार जानो आरो गुबुन गुबुन आरो बिथांमोना बुंजोबनो हायाखै दा होमबा बिथांमोननि सिमांखौ मोगथाङाव महर होनाया जोंनि गार्जेनफोरनि बिबान गिबि गिबियावनो दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान बे फोरोंगिरि साननि आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ साफ्रोम गेदेमा फोरोंगिरिफोरसिम बावहरनाय जाबाय दिनै जुगिबिल इउएन एकाडेमि बिथांमोना फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै मोनसे गेवलां सावरायमेल बिथांमोना खालामदों बे सावरायमेलाव गायालासे महरै आंखौ लिंहरदोंमोन आङो गायालासे महरै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला दिनै इउएन एकाडेमि बिथांमोना बेहाय गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथांखौ सिबिनायजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनखौ मान खालामदों सिबिदों आरो बेजों लोगोसे सोलोंथाइनि जि जोंनि बे दावगानाय मुगायाव जिबायदि आवगायलांनांगौ बेनि सायाव मोनसे जर'खा सावरायनाय हाबाफारि बिथांमोना लादों दा बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि थारिखआव जोङो नोजोर होयोबा जों नुनो मोनो सोलोंथाइया थिग जानांगौब्ला बेवहाय सेथियावनो जोंहा फोरोंगिरिया थिग जानांगोन थारमाने फोरोंगिरिया जि गावखौ बावसोमनानै जि फोरोंनाय बे एक नाम्बार थिग जानांगोन नैथियाव बेहाय फरायसाया थिग जानांगोन फरायसाया गोसो होना फरायनांगोन फोरोंगिरि फोरोंजालाय जानाय नङा आरो बेवहाय दिथागिरि बिथांमोनाबो थिग जानांगोन आरो एसे हल जोंनि समाज बिथिङा थिग जानांगोन दा बेवहाय दिनैनि थारिखआव जों नुदों समाज बिथिङा गोबां बेले बेजे गुबुंले जाबाय दा बेवहाय जौ लोंनाय ड्राग्स सोबनाय बायदि बायदि थासारि बाइक दाब्रायनाय बे थासारि जाबाय थादों दा बेवहाय आं खावलायनो लुबैनाया बेनो समाजाव जिहेथु जों बिमा बिफाया थायो एबा जोंनि गार्जेन बिथांमोना थायो बेहाय समाजनि गेजेराव मोनसे खान्थि लाबोनांगोन बे जोंनि समाजाव बेखौ मावनो मोना बैखौ मावनो मोना जाय खामानिया फरायसाफोरखौ सिलिंखार खालामो बे खामानिखौ होबथानाय हाबाफारि लानो नांगोन आरो बेवहाय साफ्रोम गार्जेन बिथांमोना बबे बैसोआव गथ'फोरनो मबाइल होनांगौ बबे समाव माने नांथावि मोनसे बाइक बेखौ होनांगौ बेखौ बिथांमोना थिग खालामनांगोन आरो एसे हल जोंनि समाजा बेखौ दायथ' लानांगोन दायथ' लानो हायोब्लानो जोंनि जि सोलोंथाइनि जि जों थांखि दङ बे थांखिया जों जाफुंसारगोन होननानै जों मिजिंथिनो हायो फारागथियाथ' बेनो जायखिजाया सोलोंथाइया जेरावबो समान दा बेवहाय नों फ्राय गावारियानो जा एबा सरकारियानो जा दा बेवहाय जों नुदों दिनै गावारि फरायसालियाव गोबां दिथागिरि बिथांमोना बेवहाय गथ'खौ जोथोन लायो लांलाय लाबोलाय खालामो दा बिदि खालामो आरो बेजों लोगोसे एखे टाइमावनो जों नुबाय जेराव मोनसे सरकारि फरायसालिफोर दङ दा बेवहाय दिथागिरि बिथांमोना बांसिनानो जों खबर लायनायखौ नुवा फोरोंगिरिया फोरोंदोंना फोरोङाखै फरायसाया माने नांगौ बायदि सोलोंथाइ मोनदोंना मोनाखै बे बिथिङाव जोङो गार्जेन बिथांमोनखौ नोजोर लानाय जों नुनो मोना दा बाथ्राया जाहैबाय गार्जेन बिथांमोना गावारि फरायसालियाव जिबायदि जोथोन लायो सरकारि फरायसालियाव माने बेबायदि जोथोन लानो हायोब्ला दा बेवहाय सोलोंथाइनि बिथिङा गावारियाव बांसिन मोजां एबा सरकारियाव गाज्रि बेबायदि बिथिङा फैनाय नङा आं बेखौ सानो